गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम पुलिस ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रिनि आनजादफोराव फैथावना भारतनि सिङाव थानाय रायजोफोरनि मेजर फेस्टिवल गाहाय रंजाथाइ फोरबोफोरनि सायाव। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दा कुइसन नाम्बार 1 आव दङ वांगाला महोत्सव इज द मेजर फेस्टिवल अफ व्हिच स्टेट? वांगाला महोत्सवआ बबे रायजोनि गाहाय फोरबो? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए मेघालया। मेघालयाव गार' ट्राइबफोरा वांगाला महोत्सवखौ फालिनाय जायो। दा कुइसन नाम्बार 2 दङ इन व्हिच स्टेट इज एम्बुबासि फेस्टिवल सेलेब्रेट? बबे रायजोआव एम्बुबासि फेस्टिवलखौ खुंनाय जायो? बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन सि आसाम। आसामाव कामाख्या टेम्पोलाव एम्बुबासि फेस्टिवलखौ खुंनाय जायो। दा कुइसन नाम्बार 3 आव दङ सारबुल फेस्टिवल इज सेलेब्रेट इन व्हिच स्टेट? सारहुल फोरबोखौ बबे रायजोआव खुंनाय जायो? बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि झारखन्ड। झारखन्डआव सारहुल फेस्टिवलखौ खुंनाय जायो। दा कुइसन नाम्बार 4 आव दङ हर्नबिल फेस्टिवल इज सेलेब्रेट इन व्हिच स्टेट? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि नागालेण्ड। बेखौ बर'आव सोंदों हर्नबिल फोरबोखौ बबे रायजोआव खुंनाय जायो? दा बेखौ हर्नबिल फेस्टिवलखौ नागालेण्डआव फालिनाय जायो। 1 डिसेम्बरनिफ्राय 10 डिसेम्बरसिम फालिनाय जायो। दा कुइसन नाम्बार 5 आव दङ आदिपुरान फेस्टिवल इज सेलेब्रेट इन व्हिच स्टेट? आदिपुरान फोरबोखौ बबे रायजोआव खुंनाय जायो? बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन डि तामिलनाडु। दा कुइसन नाम्बार 6 आव दङ साचिन चेराई महोत्सव इज सेलेब्रेटेड इन व्हिच स्टेट? साचिन चेराई महोत्सवखौ बबे हादरसायाव खुंनाय जायो? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए अरुणाचल प्रदेश। दा कुइसन नाम्बार 7 आव दङ द भेरि पपुलार लजार फेस्टिवल इन अरुणाचल प्रदेश इज मेनलि सेलेब्रेटेड बाय व्हिच ट्राइब? जोबोद मुंदांखा लसर फोरबोखौ अरुणाचल प्रदेशआव गाहायै बबे जाथिया फालिनाय जायो? बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए मनफा। कुइसन नाम्बार 8 आव दङ गांगर फेस्टिवल इज सेलेब्रेटेड इन व्हिच स्टेट? गांगर फोरबोखौ बबे रायजोआव फालिनाय जायो? बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि राजस्थान। कुइसन नाम्बार 9 आव दङ वेयर इज हेमिस फेस्टिवल सेलेब्रेटेड? हेमिस फोरबोखौ बबेयाव फालिनाय जायो? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि लादाख। कुइसन नाम्बार 10 आव दङ इन व्हिच स्टेट इज कार्तिक बिहु फेस्टिवल सेलेब्रेटेड? बबे रायजोआव कार्तिक बिहु फोरबोखौ फालिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि आसाम। कुइसन नाम्बार 11 आव दङ इन व्हिच स्टेट इज अनाम फेस्टिवल सेलेब्रेटेड? बबे हादरसायाव अनाम फोरबोखौ खुंनाय जायो एबा फालिनाय जायो? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि केरेला। कुइसन नाम्बार 12 आव दङ जगन्नाथ पुरी राथ यात्रा
festival is celebrated in which state? जगन्नाथ पुरी राथ यात्रा फोरबोखौ बबे रायजोआव खुंनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए ओडिशा। क्वेश्चन नम्बर 13 आव दङ Which of the following festival is dedicated to the worship of sun and is mainly celebrated by the people of Bihar? गाहायनि बबे फोरबोआव साननि थाखाय बावसोमनानै इसोरखौ फुजिनाय जायो आरो बेखौ गाहायै बिहारनि सुबुंफोरा फालिनाय जायो? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी छठ फुजा। क्वेश्चन नम्बर 14 आव दङ बुम्बुबासी फेस्टिवल इज सेलिब्रेटेड इन व्हिच स्टेट? बुम्बुबासी फोरबोखौ बबे रायजोआव फालिनाय जायो? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए सिक्किम। सिक्किमाव फालिनाय जायो। दा क्वेश्चन नम्बर 15 आव दङ सांगाई महोत्सव इज सेलिब्रेटेड इन व्हिच स्टेट? सांगाई महोत्सवखौ बबे रायजोआव फालिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डी मणिपुर। मणिपुराव फालिनाय जायो। दा क्वेश्चन नम्बर 16 आव सोंदों उगादि फेस्टिवल इज सेलिब्रेटेड इन व्हिच स्टेट? उगादि फेस्टिवलखौ बबे रायजोआव फालिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डी गोजौनि गासैबो। मानोना उगादि फेस्टिवलखौ कर्नाटक, अन्ध्र प्रदेश, तेलेंगाना मोनथामबो स्टेटफोरावनो फालिनाय जायो। दा क्वेश्चन नम्बर 17 आव दङ त्रिशूर पुराम फेस्टिवल इज सेलिब्रेटेड इन व्हिच स्टेट? त्रिशूर पुराम फोरबोखौ बबे रायजोआव फालिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी केरेला। दा क्वेश्चन नम्बर 18 आव सोंदों बाथुकामा इज सेलिब्रेटेड इन व्हिच स्टेट? बाथुकामा फोरबोखौ बबे रायजोआव फालिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डी तेलेंगाना। क्वेश्चन नम्बर 19 आव दङ पुथान्डु फेस्टिवल इज सेलिब्रेटेड इन व्हिच स्टेट? पुथान्डु फोरबोखौ बबे रायजोआव फालिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी तामिलनाडु। क्वेश्चन नम्बर 20 आव दङ फुलदाई फेस्टिवल इज सेलिब्रेटेड इन व्हिच स्टेट? फुलदाई फोरबोखौ बबे रायजोआव फालिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी उत्तराखन्ड। उत्तराखन्डआव फालिनाय जायो। दा क्वेश्चन नम्बर 21 आव दङ वेयर इज उबालि फेस्टिवल सेलिब्रेटेड? उबुलि फोरबोखौ बबेयाव फालिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी ए आरो बी मोननैबो। मानोना उबुलि फेस्टिवलखौ सिक्किम आरो नेपालाव फालिनाय जायो। दा क्वेश्चन नम्बर 22 आव दङ सेरसेरा फेस्टिवल इज सेलिब्रेटेड इन व्हिच स्टेट? सेरसेरा फोरबोखौ बबे रायजोआव फालिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए छत्तीसगढ़। छत्तीसगढ़आव फालिनाय जायो। दा क्वेश्चन नम्बर 23 आव दङ हेरेला फेस्टिवल इज सेलिब्रेटेड इन व्हिच स्टेट? हेरेला फोरबोखौ बबे रायजोआव फालिनाय जायो? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी उत्तराखन्ड। दा बाहाय हेरेला होनोबा उत्तराखन्ड जागोन नाथाय जुदि हेरेली फोरबो होनना बुङोबा छत्तीसगढ़ जागोन। गोसोआव लाबानो जाबाय मोजाङै। दा क्वेश्चन नम्बर 24 आव दङ जालिकाट्टु फेस्टिवल इज सेलिब्रेटेड इन व्हिच स्टेट? जलिकट्टु फोरबोखौ बबे रायजोआव फालिनाय जायो?
बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए तामिलनाडु। दा कुइसन नाम्बार 25 आव दङ वेयर इज हेरेन फेस्टिवल सेलिब्रेटेड? हेरेट फोरबोखौ बबेयाव फालिनाय जायो? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि जम्मु एन्ड काश्मीर। जम्मु एन्ड काश्मीरावनो हेरेट फोरबोखौ फालिनाय जायो। दा कुइसन नाम्बार 26 आव दङ मथुवा फेयार इज सेलिब्रेटेड इन व्हिच स्टेट? मथुवा मेलाखौ बबे रायजोआव फालिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि वेस्ट बेंगल। दा कुइसन नाम्बार 27 आव दङ सं फेस्टिवल वाज अर्गानाइज्ड इन व्हिच स्टेट? सं फोरबोखौ बबे रायजोआव खुंनाय जायो? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि हारियाना। कुइसन नाम्बार 28 आव दङ कालियाटाम थियाम फेस्टिवल इज सेलिब्रेटेड इन व्हिच स्टेट? कालियाटम थियाम फोरबोखौ बबे रायजोआव फालिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि केरेला। कुइसन नाम्बार 29 आव दङ बिहुला फेस्टिवल इज सेलिब्रेटेड इन व्हिच स्टेट? बिहुला फोरबोखौ बबे रायजोआव फालिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए बिहार। दा कुइसन नाम्बार 30 आव दङ बनालु फेस्टिवल इज सेलिब्रेटेड इन व्हिच स्टेट? बनालु फोरबोखौ बबे रायजोआव फालिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए तेलेंगाना। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो लोगोफोरनो हाजासे शेयार खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोनथोंसै।